Mune je hai. Ini ni ada nomor udah kamera dah. Aja. Udah minta. Parti Perubahan Sarjana Komunis ke Bangku Baik Parti. Parti Perubahan Sarjana Komunis ke Bangku Baik Parti. Ya फटे पड़े. Semua. পুরানো হাবুবাগরা চিনি হিজ হাইনেস শ্রী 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 প্রদ্যুৎ বিক্রমানিকনো খরক নুয়াयै आंगानि खाजानि पाइपलाया खुलुमुं याफारु बुसकांनि 12 तारिख एप्रिल एडिसि चंमरिनि बागै दि प्रमोटा ब्लेके फानक्राक्ति नखरजाक मियानि सिमी नमिनेशन लाइमानि तिनिबो जों नमिनेशन सबमिट खालामनाय आंख कसारनाय जों चिनि थिनांनि बागै जे जबा खालामदोंमोन बुबाग्रानि मुक्ति खिखलायै चिनि तिप्रासारावनो जे कबक दंमोन जत पालखे थानसाखाय फायदि एडिसियावबो फान गोबां मारिनाय विलेज कमिटियावबो फान गोबां मारिनाय विलेज कमिटियावबो आरो चिनि बिधान सभायावबो फान गोबां मारिनाय मचमारियाव जों तिप्रासाराव बसक बुबाग्रानि लगि दं बसक जों थिनांगो चिनि सेपारेट तिप्रालेण्ड मानानि बागै जबा करा खायमानो अब हास्तानि लुकरक नंथानि आं जबानि कब मोनारगो बुबाग्रानि कबक मुंबाई ताकलायनि मो एडिसि चंमारिव 28टा केन्द्रव बुबाग्रानि आनारस मारिव जे कैंडिडेट जक बरंनो गोबां बुटबाय कप्लाय खायि चिनि चबानो बुसकांगो आगुक्लांनानि चुबा चुख्ला दिहनि आं चिनि तिप्रा सद्द भरकनो कबगो जी प्रपोजल আছে आगे एग्जैक्ट टूटा है ना तुम सुविधा ले लियो ना हाथ है नहीं है एग्जैक्ट टूटा ये संग लगा लो अच्छा ना होगा अलग एग्जैक्ट टूटा एग्जैक्ट 1 टूटा